खुलुमबाय नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों लोगोसे बे भिडिअखौ गोबाङानो नुखांखाबाय आरो गोबाङानो नुवाखैबो जानो हागौ लोगोसे जायफोर नुखांबाय बा नायखांबाय नोंथांमोना रिपिट नायफिननानै माखासे मिनिंफोरखौ हमदांनानै लानो नाजाबावदो बे भिडिअआनो जाहैबाय जोंहा मानगोनां दावराव दैख्रेब सारनि मोस्ट इम्पर्टेन्ट बिबुंथिफोर जोंनि बिटिसिनि जाबायदि पलिटिकेल थासारि बे पलिटिकेल थासारिनि गेजेर गेजेर ओरैबायदि सानैसो पलिटिकेल लिडारफोर दं जायफोर पलिटिकेल लिडारफोरानोखि गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि बे बिटिसिनि सिस्टेमखौ बिथांमोना सालायनो नाजागासिनो दङ आरो बैफोर पलिटिकेल लिडारफोरखौ दिनैनि समाव जों गासै बर' फिसाफोरा सिनायना लानो नाजानाया मोस्ट इम्पर्टेन्ट दै मिथिबाय आरो जोंनि हारिनि गेजेराव दिनैसिमबो ओरैबायदि पलिटिकेल लिडार दं जायफोर पलिटिकेल लिडारफोरानोखि गावबा गावनि माने बेनिफिट्सखौल' मिथिगौ खिन्थु जों रायजो राजाखौ मा खालामो बिसोरो डिवाइड एन्ड रुल जोंनि गेजेरावनो जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरावनो माने बुलाय सोलाय ना गावस्रा होजोबनायनि माखासे प्लेन पलिसिफोरखौ बिथांमोना लाबोबाय थायो दा अब्ला नोंथांमोना मानगोनां दावराव दैख्रेब सारनि बिबुंथिखौ खोनासंलांदो। इउजि ब्रह्मआ जा स्टेटमेन्ट होदों आं बेखौ नायदों बिराद दुखु नांथाव बे लाजिथाव बाथ्रा बेयो सासे मन्थ्रिया नोङो बेबायदि माने गावनि पार्टिनि मानसिल' होनो हायो मालायनि पार्टिनि मानसिया स्किम मोना होननाय बे अबे आयेनाव दं अबे संबिधानाव दं बे गिदिर कुइसन बे आरो लोगोसे बे इलेक्सन जानाय समाव बेयो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ सिफायनानै जे बिदि एथ' माने क्रिमिनेल भाषाखौ बे बुंबाय बे क्रिमिनेल भाषा बे हो आं जावले जावले बुंगोन बे क्रिमिनेल भाषा बे क्रुएल भाषा बे निष्ठुर मानसिनि भाषा बे नों खुनु बे खोथाखौ बे बुंनो हाया बे मानोना बयबो जोंनि फोरजा बयबो गावनिनो मानसिजोब मोननांगौब्ला बयबो समानै मोननांगोन कनस्टिटिउसनाव जा होदों जायफ्रा मोननांगौ डिजार्भिं मानसिफोर बे बेक्तिफ्रा मोननांगोन दिनै बे बेक्तिफ्रा मोना दिनै इउपिपिएलल' मोनो मा होनना बाथ्रा दं बेयाव माने बे मानसिया बुंनाय जादों मा बियो जायनाखि माने अपोजिसन मानसिफोर गावसोर सापर्ट खालामनाय मानसिफोर बिसोरखौ सैज्य खालामनो हाया बे सैज्य खालामहायै मानसि बे क्रुएल मानसि बे माने गावसोरखौ सापर्ट खालामनाय मानसिखौ बियो एखेबारे लेलाय लेलाय बेखौ फोजोबनो नागिरनाय बिनि केरेक्टार दिनै बे नुजादों आरोखि आं दिनै बेखौनो बुंनो नागिरो बिनि सभाबा दिनै नुजानाय खारन जाहैबाय बेबादि भाषाखौ बे आगोलावबो बे माने बुंबोबाय जे जायफ्रा माने गावसोरखौ सापर्ट खालामाखै जाय एनडिएफबिफोरा गावसोर माने लोगो लाफाखै बिसोरखौ बै समाव मा ट्रिटमेन्ट खालामा मा भाषा बुङा दिनै अनेक खोथा खोनादों एनडिएफबिखौ जेराव मेरावनो होसोनांगौ मानांगौ होननाय बाथ्राखौ दिनै गोबां मानसिया बुंबोगासिनो दङ दा होनबाथ' बे दिनै गावनि बुंनाया प्रमान जाबाय दिनै माबोरै बुंनो हायो बेलाय जे गावनि पार्टिनि मानसि नङैखौ जे माने स्किम होआ होननाय मा होननाय थारमाने बे जाय मानसिफोरा गावनि माने सापर्टार नङा बिसोरखौ माने लेलाय लेलाय सेस खालामनांगौ बिसोरखौ बे होननाय जादों बिसोरनो खुनु आर्थिक साहाय्य होनो मोना बिसोर लोमजाबा सानजोबा बेमार आजार जाब्ला बिसोरखौ नायनो मोना बिसोर इभेन हस्पिटालावबो बिसोरखौ माने मोजां बेबहार खालामनो मोना जिहेतु बिसोर इउपिपिएल नङा बे होननाय जादों बे उरखाव ब्रह्मआ आं निन्दा खालामो उरखाव ब्रह्मखौ आं कन्डेम खालामो आरो बे अरुण'दय स्किम माबा स्किमफ्रा बे बिनि बिफानि उरखावग्रानि सम्पति नङा बियो आरो बे रोखोम बाथ्राखौ दा बुंथों बे आइ हेट इउ आइ कन्डेम उरखावग्रा ब्रह्म माइट नोंबादि जघन्य लिडारा माने बर' जाथियाव थानो समाया आरो नोंबादि थानायनि थाखाय दिनै बर' जाथिनि गेजेराव दिनै गुलाय गुजाय फैदों बिसिंखल जादों गावजों गाव नांलाय खमलाय जानाय बुलाय सोलाय जानाय बे जागासिनो दं नोंनो एकदम उरखावग्रा ब्रह्म आं नोंखौ मुगैयो नोंनि मोखाङाव मुजुलानो लुगैयो उरखावग्रा ब्रह्म दा बाथ्राया बेनो दिनै जे एथ' माने दले बले फैदों एफ्राम आक्रमनाखि बिराद गिदिर आक्रमन गिलु बालु मानो फैदों बिसोरलाय माने बे जायगायाव जालिया प्रमद बर'नि नेतृत्वजों सोलिलिया बिनि इउपिपिएलनि माने दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय सोलिलिया दा उदे फैदो जोंखौ सहाय फैदो बेयाव आसामनि मन्थ्रिफ्रा दिनै फैदों हयरेस बे जायगायाव खुनु माने दिनै बिपिएफआ बे क्षमतायाव गैया पावार गैया जेबो होनाय माने क्षमता गैया नों फैनो जादों बे फैगोना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जेबो माने बे गुरुत्थ' गैलिया रायजो राजा बिसोरखौ बुजिबाय बेनो आरो बेखौ मिथिनाय मोजां रायजोफ्रा जे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने बे आसामनि मन्थ्रिफ्रा चिफ मिनिस्टार बे गुबुन मन्थ्रि फैनाय खार'ना मानो बेखौ दिनै जों बुजिना लानांगौ बे प्रमद बर'खौ सहाय होनो फैनाय माने प्रमद बर'खौ सहाय होनानै बिटिसिखौ धंस' खालामनाय बर' हारिखौ धंस' खालामनाय बिटिसिनि रायजो राजाखौ धंस' खालामनाय बाथ्रा बेसो मेइन दा जों दिनै बेखौ रायजोफ्रा बुजिनांगोन दा जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा दिनै प्रमद बर'आ जे थगाय दिनै बिटिसिखौ खुंगासिनो दं बेखौ जों रायजोफ्रा बुजिनांगौ दा एक नम्बर मिसलिया होनब्ला प्रमद बर' दा माने बिटिसिआव जायनाखि सासन खुंगासिनो दङ बे सैरासारि सरकार बियो थगायसुला सरकार बियो नंखाय खोथा बुङै बुङै गिदिंग्रा मिसलिया सरकार बियो
दा दिनै बे सरकारखौ दिनै रायजो राजा बुजिबाय मिथिबाय दा दिनै बेखौ उदखार खालामनांगौ होखारनांगौ बिटिसिनिफ्राय आरो बिटिसिखौ बासायनांगौ दा दिनै रायजोफ्रा बेखौ दिनै बयबो मोनसे थांखि लाबाय आरो आं बेखौनो खावलायो दिनै रायजो राजाफोरखौबो जे रायजोफोर आइफोर आफाफोर दिनै बयबो बुजिनायनि टाइम फैबाय सम जाबाय दे दिनै बिसोर थगाय दिनै रायजो राजाखौ मिसा खोथा बुङै दिनै जोंनि बिटिसिनि क्षमता दिनै 6 इउनिटनि क्षमता बेखौ सेस खालामगासिनो दं दिनै जोब्बाय रायजोफोर बिटिसिआ जोब्बाय दिनै जेबो गैला बिटिसिआव जानि क्षमता दंमोन जोंहा दिनै साख्रि होनायनि क्षमता दं बायदिनि क्षमता दंमोन जोंहा बेफोर दिनै जोबलांजोब्बाय दा अनथे दिनै बे जोबनायखौ जों माने लाखिनांगौब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एकगत जानांगोन दिनै गोख्रों भाबै आवगायबोनांगोन थैजों सोरजिनाय बिटिसि जों बेखौ दिनै लाखिफिननांगोन नङाबा जेनगोन जों जोबगोन दा गथिखे आं दिनै खावलायो दिनै रायजो राजाफ्रा बयबो जागरण जानांगौ दिनै बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ दिनै मोनसे माने जागरण जानांगौ जोंनियाव मोनसे जागरण फैनांगौ आरो बे जागरना अखल प्रमद बर'खौ होखारनायल' नङा प्रमद बर' होखारनाया मोनसे एजेन्डा जागोन बेबो मोनसे पार्ट बे जोंनि एजेन्डानि खिन्थु जोंनि एजेन्डा मोजां जागोन बिटिसि बासाव फार्स्टआव बिटिसि बासाव जों बिटिसिखौ बोरै बासायनांगोन आरो बिटिसिखौ बासायनो थाखाय जों रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै जों बयबो दोलो बोलो ओंखारनांगोन आरो बेनि थाखाय जोङो दिनै नुगासिनो दं दिनै जे दिनै बेबायदि उदाहरन मेरला दं रासियाव सभि रासियाव जारबादि सैरासारि नेताखौ छात्र छात्रीफ्रा ओंखारनानै आइ आफा बोराय बेन्थ बयबो रासिया मानसिया ओंखारनानै होखारदों जारबादिखौ सलिया सरकार थगायग्रा सरकार बे सैरासारि सरकार बे प्रमद बर'खौ दिनै उदखार खालामनांगौ फिन दिनाव दिनै थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेल' दिनै बिसोरनिखौ दादागिरि सोलिनाय लासिं सिं दा दिफेन बर'मोन बादि एबसु नेताफोर थानाय समाव दिनै जाथियाव एथ' मिसा खोथा बुंनाय थगायनाय दा दिनै बर' समाजा मोनसे खोथा बाथ्रा दंमोन सोरबा जुदि नंखाय खोथा बुंब्ला मिसा खोथा बुंब्ला बेखौ समाजाव माने बिजिरो फाइन फोनाङो खौल'बो फोनाङो दिनै बे दिफेन बर'मोनखौ प्रमद बर'मोनखौ सोर खौल'बो फोनांनो सोर बिसोरनो दन्द होबावनो जों दिनै रायजोफ्रा दन्द होनांगोन रायजोफोर जों दिनै गामियाव जोङो नंखाय खोथा बुंग्रा थगायनाय बुंग्रा मिसा खोथा बुंग्रा गाज्रि खोथा बुंग्रा बेखौ जोङो खौल'बो फोनाङो बिसार खालामो इभेन बुयोबो दा दिनै जोंनि नेताफ्रानो दिनै थगायगासिनो दं मिसा खोथा बुंगासिनो दं दा दिनै फिन साजाखौ जों मा होनो रायजोफोर दा दिनै टाइम फैबाय बिसोर साजानायनि दिनै जों बिसोर माने उदखार खालामनांगौ बिसोरनि साजा बेनो बिसोरखौ गादि सुट खालामनांगौ पावारनिफ्राय बिसोरखौ बोख्लायनांगौ बिसोर निन्दा खालामनांगौ जे दिफेन बर' बादि मानसिया दिनै एबसुनि नेता जानो समाया बे एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनांगौ इमिडियेटलि जाथिया जुदि मोजां जानांगौबा बे समाजा मोजां जानांगौबा बिटिसिआ मोजां जानांगौबा बे फार्स्टआव एबसुनि बिबानखौ बिदिनो गारनांगौ आरो लोगोसे बेजों लोगोसे प्रमद बर'मोनखौ जों गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दा दिनै जों बे खामानिखौ जों रायजो राजाफ्रा दिनै मावनांगौ आं बयबो रायजोफोरखौ खावलायो दिनै बिसोरो गावसिनि जायनाखि नैतिकता बे जोबजोब्बाय गैलिया दा फैसा होयै फैसा रानै 100 200 500 होयै दिनै रायजोफोरखौ माने भट होनो थाखाय खावलायदों रायजोफ्रा गिनो नाङा रावबो फैसा जा बिसोरनिफ्राय फैसा जानायाव जा फाब जाया रायजोफोर फैसा जा भट होब्ला फाब नाङो रायजोफोर बिसोर फैसा माने फैसा ला भट दा होफिनो बे थगायसुला मानसिफोरनो जुदि जोङो माने भट होयोब्ला जोंहा फाब नांगोन हारिनि सावनांगोन बे थैनाय मानसिफोरनि मुंख्लंफोरनि जेराव सावनांगौ हिसाबनांगोन उपेन्द्र ब्रह्मआ दिनै जोंखौ थुलुंगागासिनो दं नोंसोर मा सिरि थाखो जावरिखां ओंखारबो मानो ओंखारदों नोंसोरलाय मानो उन्दुना थाखो दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंखौ थुखांबाय थायो जोंनो मन'बल होबाय थायो गथे जों दिनै सिरि थानाय बाथ्रा गैया ओंखारफिननानै जों दिनै मोनसे जावरिखांनाय जों लाबोगोन रायजो राजानि गेजेराव बे जावरिखांनाया अखल बे इलेक्सननिल' नङा बियो बे सिडली समस्तिनि इलेक्सन नङा इलेक्सन जोबनायनि उनावबो जोङो बिटिसि बासाव मोनसे अभियान खालामनो थाखाय जोङो जेरावबो गिदिंजोबगोन आं दिनै बेखौ मबिलाइज खालामगासिनो दं जेरावबो गिदिंजोबगोन जेरावबो जों गिदिं रायजो राजाखौ आइ आफा जाम्बा जाम्बि लेखा गोरों सेंग्रा सिख्ला बयखौ लायै बिटिसि बासाव अभियान बेयाव जों बयखौबो बाहागो लानाय जों खावलायगोन